हालदै ओमफ्राय सामब्राम गुफुरजों हाइजेंजों देनायखौबो होखाबाय बेखौबो बेयो एरनोसै अमाजों लाइखौ दा एरनोसै आरो लोगोसे अमाखौ फोमोनना लागासिनो बे लाइजों अमाजों लाइ दोनबाय थेन्थाखौ होनसै गोदैथार होनदों गोथाव जाथारथोंसै मोनबाय लोगोफोर जा गोथाव नुखाबाय मटर एसे होदेरदों आरोना लाइ अमा ओमफ्राय गोथाव जानोसै लोगोफोरनि उखुन्दै खुलायलायनाय गुदुं गुदुंनो नायनोबा उदिदा लिंथारबाय जोंखौ दाउथु बासा नै लोगोफ्रा नायलायनाय दाउथु गोरलै बिमा गैथ'आ दा फिसाया मानै बेयावनो फुल थाबावनो आयौ बाबा मोजां लोगोफोर उदिद होनदों नोंखौ उदिद हाय हेल' होनदों बेबिया हाय हेल' होनदों दे जाबाय नै दाउ मामिया मामलायदों ओंखाम लायदों बाबा ओंखाम लायदों दाउ मामिया मिथिबाय फैदो ओंखाम उखैबाय नै बिसोरनो ना ओंखाम लायदों मामिया माम जाखांसै फैदो फैदो ओइ फैदो नै मैगं दं ना बाबा फैदो गैला सेस हाबैनो मैगं गागैजोब्बाय नोङो आयदै गैला आरो जों दाफैखा एम्बु दङ आयौ एम्बु जाबायसो नै सासे नालाय हा गाग्लिनायाव बिदिखायनो फैनो लुगैना नोङो माथो नंदो हाबैनो मैगं मा मोनदों नोङो मा मोनदों ओइ दै मा दं फुल गैला सेस बुरजा बेदरानो मालाय जासिदों kopi kebas baba Aisyah naik Aisyah dahi budi pun lagi deh ini pantau ini bisa pantau dong gaideng lai ini bisa lapa layan ai đây béo này ai đây này lại cực kỳ bảo vệ mốc này ai đây ayo moजांथार ना बाबा बेनि नामा माबे गिटार मामानि बाइकेट नों थिखोनो हाया बाबा नों थिखोनो हाया दे दामदो दे मामिया गान खनो ना बाबा ना नायदो स्माइल आयु दाय उफुमबाथाय कारेन्ट थांखागोनबो जा उफुमबाथाय ओमफ्राय एन्जरा फैगोन ना बिदिबाथ' नों उफुमबाथाय Itu. Oi. Ada kain tuh, ngapain tuh kukus?